फरायसा आफादनि जे बानजायनाय आन्डार 13 बयस आरो आन्डार 15 गार्ल्स बे मोननैबो टुर्नामेन्टनि दिनै भेरगावआव आन्डार 15 गार्ल्सनि फाइनाल माने मेट्स दा बे समाव सोलिगासिनो दङ आरो गाबोनो आन्डार 13 जि बयस दङ बेयो चिरांनि खासिकत्रा प्लेग्राउन्डआव बे फाइनाला जागोन। बड'फानि जि सिमां गेरेमसा माहारि दानाय बर' माहारिखौ मुलुग दरबाराव गायसननांगौनि थाखाय सोलोंथाइजों लोगोसे रांखान्थि समाजखान्थि आरो गेलेनाय जोंनि हारिमु बायदिसिना बिथिंनि गेजेरजों जों गासै बिथिंजों जौगानायनि मोनसे थांखि आरो उद्देश्यखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावदों आरो बे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनिनो मोनसे गुबै आयदा हिसाबै नैबे फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो खुंफुंदों। देग्लाय बोसोराव जायफोर दखराया जिल्लायाव चेम्पियन जाबाय जिल्लानिफ्राय चेम्पियन जानाया दिनै मिरुआव गेलेदों आरो 2 आरो 3 नभेम्बराव जागायनाय माने डे लं सानसेयावनो जोङो हल डे बे गेमखौ खुंफुंदोंमोन आरो दिनै फाइनाल गेमखौ जोङो मोनफैनो हादों। बे समाव भेरगावआव कार्बि आंलं जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला अलरेडि फार्स्ट हाफा जोबनानै थांबाय। क'क्राझार कार्बि आंलं 1 आरो क'क्राझार 0 बे मोननै दिनै स्करा सोलिगासिनो दङ। दा सेकेन्ड हाफा जागायबाय। जों मिजिंथिदों जे दुलाराय बर' माहारिनि जिउ जारिमिनाव बा लामा हान्थिनायाव जोंनि यां जेनेरेसनखौ जोंनि यां टेलेन्टफोरखौ साफा साफा प्रफेसनेल प्लेयार जेरै दुर्गा बर', हलिचरन नार्जारि, अपुर्ना बर' बिथांमोन बायदि जों प्लेयार आरोबाव जोङो सृष्टि खालामनायनि जे जोंनि मुल गुबै उद्देश्य आरो नेसनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो गोबां प्लेयार्स दिहुननानै बिथांमोननि स्पर्ट्सनि गेजेरजों केरियार दानाय स्पर्ट्सनि गेजेरजों गावनि जिउखौ माने दैदेनलांनाय आरो बर' माहारियाव स्पर्ट्स पार्सनेलिटिनि जि संख्या बियो जाहाथे जोबनो रोङै ओंखारो बे मोनसे मटिभेसन आरो दिनै बे गेमनि गेजेरजों गोबां दिनै उइमेन जि माने फुटबल बा हिन्जावसाफोरनि जि फुटबल बेयाव एनकारेजमेन्ट मोनदों। मिजिंथिदों इयुनाव जोङो बिथांमोनखौ डिस्ट्रिक्ट स्टेट नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव प्रपार चेनेलनि गेजेरजों बेयाव जायफोरा गेलेफैनाय बेखौ लांनो हागोन। खारन नोंथांमोना मिथिगौ बड'फा FC थांनाय बोसोराव जोङो आन्डार 13नि थाखाय खालामदोंमोन आरो बिथांमोना स्टेट गेलेदों। स्टेटनिफ्राय दा आइ लिगआव नेसनेल लेभेलाव गेलेगोन आरो बेखाय एबसुनि जे हाबा मावनाय जेब्लायबो जों सिस्टेमेटिक डिसिप्लिन आरो प्रपार बेब'स्थानि गेजेरजों खालामदों आरो बे गेलेनायनि गेजेरजों समाज बेरेखा ड्राग्स जौ जुवा बायदिनि जि मोनसे स्ल'गान बे स्ल'गानखौबो जों लाफादों। आं मिजिंथियो जे रायजो राजाया बयबो समर्थन होगोन आरो बयबो बिथांमोनखौ आसिरबाद होगोन। आं बेखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों।